गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली जोंनावहाय आं दहाय मोनसे रादाब नुदों दे बिटिआर सोदोबखौ। एक्चुअली बेबो बाथ्राया थिगबो साननोबो गोनांबो। मेन जोंनिया नैबे सेक्रेटारि गेट ना बावहाय बिटिसि खौसो लिरना दोननायखौ नुदों। जुदि बियो इमप्लिमेन्ट थाबनो जुदि जायोबा जों नैबे गेट बानायबाय आं बेखौ लानासो बुंदों दै बिटिआर आरो बिटिसि सोदोबखौ लानानैसो बाथ्राखौ एसे ससेब्लाबो मेथाइ खननो नागिरदों आं। थ' बावहाय बाथ्राया दिनै बिटिआर सोदोबनि बाथ्राखौ बुंदों हामारनायबो नङा नामा सोलायनो बेखौ सानबाय थादों आरोखि। लासैनो हाग्रामाया बुंदों बिटिआर सोदोबखौ खोमोरगोन। ओमफ्राय ओरै मिडियायाव दामदों बेयो बिराद गिदिर गिदिर इस्यु जादों मिडियाफ्रावबो पर्टेलफ्रावबो जाखागोन जाथावथावबो। सानफ्लांनाय फैयो माब्लाबा बिटिआर सोदोबखौ लिरनो हामारनाय नंला नामाथाय नैबे मोनसे खोथाया फैदों। माब्रै दिनैहाय बिटिसि सेक्रेटारि गेटआवहाय अफिसियेलि दासिमबो बिटिआरआ जुदि इमप्लिमेन्टआ जुदि जादोंबा सोदोबा बियो ना कार्यकरि जुदि जादोंमोनबा मानोथो दिनैसिमबो अफिसियेलि लाइजाम थाइजाम ओरैनो इनफर्मेलिसो हरलायो बिखौ बिटिआर सोदोबाखौ। ओमफ्राय जुदि फर्मेलि जुदि थांमारथारदोंमोनबा नैबे बिटिसि सेक्रेटारि गेटनि बिटिसि सोदोब लिरनायखौ एथ'राब गिदिर गिदिर लिरनाय दं बेखौ माब्ला खोमोरगोन आरो माब्ला बेयाव बिटिआर सोदोबखौ माला लिरनो हागोन मानो लिरनो हायाखै बेफोरबो मोनसे मोनफा मोनफा सोंथि। आरो जुदि इमप्लिमेन्ट जाखांबायमोनबा मानो दाबो लिरा खोथाया बेफोरबायदि जानायनानै फैदों। बेफोरखौ नायनानै हयथ'बा आवगोलनि बिटिसिनि चिफ बारग' हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंबो जानो हागौ। जाय हक बेफोर पलिटिक्स डायलग। आरो जुदि बिखौ जुदि बोखाथारनोब्ला जोंहा बावहाय आलादा मोनसे सेंसन खालामलायदोलाय 2-3 कौटि गैयाब्लाबो बावहायथ' लाखजों जाया मथा मथि 3-4 कौटि बे आरोखि बाथ्राया। होमबा जोंहा खथिया सोरहा जानानै दं खहा हिसाबै जों बर'आ नों आंहा खहा जानानै दङ आरोखि। जाय हक बाथ्राखौ आं बिसिम दोनथ'नो नागिरदों। दाना फैफिनदो ड्राग्स। जोंनावहाय ससियेल ना एक्टिभिटिस बेफोरबायदि ओरैबायदि लेथ्रा जानो हमबाय फारसेनिफ्राय बिथिङावनो आरोखि गासैबो बिथिङावनो बेखौ एसे सोर मा सानलायदोंथाय आं बेखौ मोनथिरोङा। आं थोंजोङै ओरैबायदि सानदों आरोखि ड्राग्सनि बेलायावथ' ड्राग्सखा ओमफ्राय जौनि बेलायावबोथ' जौखा बे 100%। ओमफ्राय नैबे जे मोनसे फेसबुकफोरावहाय दा जे माखासे बाथ्राफोर ओंखारलायनाय ओमफ्राय माखासे फेसबुकाव आपल'ड जालायबाय थानाय जाय बुस्थुखौ जोङो नुब्लानो एसे खर' थें नांहैयो आरोखि बेफोरबायदि आरोखि बयनिबो बिखायाव नांहैगोन बयनिबो खर'आव ब्रेनावहाय सौदावहैगोन आरोखि बे जिनिसा। आरोबाव मोनसे जिनिसा मा जालायबाय थादों दा बेफोरबो मोनफा मोनफा एन्टि ससियेल गाज्रि खामानि बा गाज्रि आखु। बैफोर आखुआ जेब्ला आबै आबौमोननि समावहाय ना बै समाव जों खोनानो मोन्दोंमोन। ओमफ्राय आंनि गामियावबो फुराना गामियाव दे आंनि जोनोम गामियावहाय आंनि बिमायं जायो बिना गिबि बिसिया थैदों ओमफ्राय गथ'फोर थादों। ओमफ्राय गोदोनि आरोखि ना बै आइजोआ न'जों थांनाय समावहाय गामिनि रायजोफ्रानो बिनो हमनानै गदाय होनानै होफिनदों हमनानै आरोखि ना जेरैबायदि गार'फोरनो ससाइटिनाव गार'फोरनाव बि सोलियो जे हौवाफोरखौ बोयो थिग बै समाव जोंनियावबो आबै आबौमोननि समाव हिनजावफोरखौसो बोयोमोन आरोखि बोना लाखिनायखौ आं नुनो मोनदों। दा नैबेनि खेथ्रआवनो दा बेफोरबायदि खेथ्रआवहाय दिनैहाय गथ' गथाय थासे थानानैबो बा रासिन जोंनावहाय हौवाफोरनि बेलायावनो एसेब्लाबो बारा बुंजागोन फैसाफोरखौ हयतोबा सोरबाया बारा खोन्थाबाय बिनि उनावहाय सोरनिबा बिसिया सोरजोंबा एसे गाज्रि जानाय अनेकथा जेसेबां फन फैनाय आं ओंखायनो माखासे आननन नाम्बारफोरखौ आं मालाबाबो दैखोआ आरो मालाबाबो बांद्राय रेसपन्ड होआ बेफोरबायदि आरोखि। आननन नाम्बारखौ दैखोब्लानो मा फैयो सोरनिबा
फिसाया सोरनिबा बिसिखौ एसे मा लाइनाव थानाय बेफोरबायदि कन्टेक्टआव फैयो ओंखायनो बेफोरबायदिखौबो होबथाग्रा जोंनि बर' समाजाव गोबां गौथुमफोर दं गोबां आफादफोर दङ दा ओंखायनो बेफोरबायदिखौबो मोनफा मोनफा आफादफ्रा बेफोरखौ ज' सावरायलायनानै मोनफा मोनफानो जुदि दायित्व लालायोब्ला बा सोरबाया ड्राग्सखौ लाबाय सोरबाया बेफोरबायदि सोरजोंबा एसे लाइन बा माबा मोनसे जानाय गभर्नमेन्टजों बा आरो उखिलफोरजोंबो मोजां सावरायलायनानै एडभकेटफोरखौबो लाफानानै कयेकटा आयेनफोरखौ नायनानै खामानिखौ मावोब्ला एसे मोजां जागोन होननानै आं सानदों नङाब्ला जों एज ए जाथि हिसाबै ना जों थैनायनि लाइनाव जों गोथाङैनो नेक्स्ट जेनेरेसन दा जि हारावहाय जि लेभेलावहाय ड्राग्सआ हाबदोंना जों होबथायाब्लाबो उफाय गैया कयेकटाखौ जोंबो होबथाजोबनो हागोन बेबो नङा गासैखौबो जे बादा होजोबनो हागोन गासैखौबो टटेलि बन्द खालामनो हाथारगोन बेबो नङा बावहाय हेफाजाब होफानांगोन सोरबा सासेयाबो अनलि दे नैबे जोंनि जिहेतु एक्स एन डि बिफोर जिहेतु अदालगुरि साइडआवबो जिहेतु जोंनि हारिमुमोन आरो बानस'मोन बिथांमोना कयेकटा दिनै गामिखौ लानानै मा खालामदों कमिटि दानानै होदों दिनै बिथांमोनाबो गासैखौबो होबथाजोबनो हागोन बेबो नङा दिनै जोंबो ओरैहाय चिरां डिस्ट्रिक्टआव समाज सिबियारि जिसया समफ्रामारिजों लोगोसे जों एक्स एन डि बिफोर जयै नांनानै जे बन्द खालामनो हागोन बेबो नंखाय ओंखायनो बेफोराव गामिनि मानसिफ्राबो सांग्रां जानांगोन नोंनि फिसा उमुगनि फिसा जों बुंनांगौ जेबो गैया बेफोरबायदि खालामलायनानै थाबाबो जानाय नङा जोंनि जेसेबां बर' माहारिनि गौथुमफोर दं बिथांमोनाबो जुदि जयैनो जानानै बा मोनसे थिग माबाखौ पलिटिक्सआथ' पलिटिक्स बे थाबाय थागोन बे आलादा चेप्टार जों बेहाय बे समाज सिबिनायावहाय बा समाजखौ एसे फोसाबनो थांनायावहाय जों पलिटिक्सखौ लाद्लाया लाफानो दान्दिसे सम बबेबा डास्टबिनाव दोननानै जोङो बबेबा मनायाव आलायना दोनथ'नानै पलिटिक्सखौ ओंखायनो जोङो जयैनो बा माखासे माहारियारि आफादफोर गौथुमफोर दङ दल संगठनफोर दं जेरैबायदि आं नाम थांखिब्लाथ' गोबां ओंखारो दिनै बिथांमोनाबो ज'यैनो ओंखारलायनानै माखासे एन्टि ससियेल खामानि मावनायावहाय जुदि एक्टिभ जुदि एसे खामानि मावफायोब्ला जों बर' हारिफ्रा एसेब्लाबो सांग्रां जागोन होननानै आं सानो थ' कयेकटा बुस्थुआथ' दिनै सोरबा सासेजों माबा जानाय बेफोर बे जाबाय थागोन बेयो नेचार ना आरो ड्राग्सखौथ' मेनलि ड्राग्स गान्जा ना बेफोर बे ओमफ्राय हिर'इन हेन टेन माबा माबि बेफोरखौ जुदि बन्द खालामनो हागोनखौ आङो एसेब्लाबो नुहुरदों अनलि दे जों सोरबाया दे एक्स एन डि बिफोर मावबानो जे गासैबो गिनानै थागोन बेबो नङा ओंखायनो जेसेबां जोंनि बर'नि गौथुमफोर आफादफोर दं बिसोर जुदि ओंखारलायोब्ला बे नैबे जोंनि जिहेथु ड्राग्स गान्जा ना बेफोरनि एगेन्स्टआव ओंखारनायफ्राबो एसेब्लाबो गोख्रों जागोन होननानै आं सानो जों दिनैहाय ड्राग्सनि बेलायाव ओंखारदों जोंहा मा दं मा इन्टारेस्ट दं जा लों सोब था जों बुंनो हायोमोन नाथाय जोंफोरो हारिखौ खोथाखौ एसे साननानै नेक्स्ट जेनेरेसननि फिउचार ना नेक्स्ट जेनेरेसननि बाथ्राफोरखौ जुदि सिन्था खालामनानै जोङो एसेब्लाबो जों ओंखारनाय जादों जों बावहाय गारिया जोंना गंथाम गंब्रै खारनाय जायो खिन्थु जों गारिनि थाव खरसखौ जोंनो सोर हरो रावबो हरा जोंनो गावबा गाव सोनानै बै सुबुंफोरा ना नैबे JLR मटर साइकेल क्लाब बिथांमोनाबो गावबा गाव पकेटनिजोंनो सोनानैनो ओंखारदों जोंबो दिनै बबेबा दखानाव साहा लोंनोब्लाबो 10 थाखा 20 थाखा बिदि कालेक्ट खालामलायनानै जोङो 20-30 जना जोङो साहा लोंलायो बा मालाबा रुटि गांसेखौ जों जादलायो आरोखि जयैनो जों फैसा कालेक्ट खालामलायनानैसो जों जायो नों मा दरखार दं जों बेफोरखौ जों फोसाबनो न'आव आबाद मावगोन बा माबा मोनसे मावनानै हाजिरा मुजिरा मावबाय बायनानै जों सुख सान्ति जों बिसि फिसाय गथ' गथाय जों न'आवनो मोजाङै जानो हायो मा दरखार दं बे आरोखि बाथ्राया ओंखायनो आं सानदों जोंनि बर' माहारिनि जेसेबां गौथुमफोर दङ नाम थांखिनो सानाखै आं दिनैहाय जेसेबां गौथुमफोर दं बिथांमोना जुदि जयैनो ओंखारोब्ला हयथ'बा जोंनि बे ड्राग्सनि ना आरोबाव फेसबुकफ्रावहाय सोरबा लेथ्रा गावबा गावनि प्राइभेटफोरखौनो आपल'ड खालामनाय आरो सोरबाया सोरखौबा लानानै खारनाय सोरबा हिन्जावा दिनै सोरखौबा लानानै खारनाय बेफोर एसेब्लाबो
खमिगोन होननानै आं सानो दिनै फेसबुकफोरा इउटुबनो फेसबुकनो बेफोराव जेसेबां हगारो जेसेबां हगारो जों बर' हारिखौनो फाननाय जायो बदनाम खालामनाय जायो दिनै सोरबा सासेया सोरबा सासे आइजोआ सोरबा सासे हौवासाखौ लानानै थांबाय आइजोखौल' नङा आइजोफोरखौल' दाय होनानै लाब गैया आइजोफोरनिल' गोरोन्थि गैया बावहाय मेइनलि स्पेसियेल रासिन दा हौवासाफोरनावनो दाया गोग्लैयो आंनि नुहुरनायाव माब्रै होननानै बुङोब्ला दिनैहाय बिसोरो थाखा फैसा माब्लाबा एभेलेबेल खोन्थानोसै ना बेयावहाय बै हिन्जावफ्रा एसेब्लाबो थाखा फैसायाव दुरबलथाया दं माब्लाबाबो हिन्जावसाफ्रा फैसायाव जे दुरबलथा गैया बा आं उइक नङा बेखौ बुंना लानो हाया 100 जनावहाय कयेक जना थानो हागौ स्ट्रिक्टनो थाखा फैसानि फारसे नोजोर गैयि जाय हक आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय गासैखौबो बावहाय जुदि आङो माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा होगोन होननानै आं आसा मिजिंथिनाय थाबाय थ' लोगोफोरा आं दिनैहाय भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि